लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गासैखौबो बरायबाय आसा खालामो आंनि भिडिअआ गुसुंब्लाबो नोंथांमोना नायलांगोन फार्स्ट टाइमखाय मा बुंगोन मा मागोन मोनो आरोना लोगोफोर नै लोगोफोर बियो ब्रयलार आइटें बियोहाय बोरमा बिबु बेखौहाय जोंहा दिनै जानोसै आरो बांसिनानो आं गोथाव मोनजानाया बियो ओमफ्राय बेखौहाय आं बारा मोजां मोनजाबाङा आरोना लोगोफोर बेखौ आङो सावफ्रामनानै लानोसै आरोना लोगोफोर बेयावहाय मोनसे बिगुर थायोना बेखौहाय आं गारनोसै आरो सावफ्रामनानै लोगोफोर आं बेखौहाय सावफ्रामखांनानै साफा खालामनानै बेखौहाय आं सुनानैबो लाखाबाय आरोना बेखौहाय आं दा एवनोसै दानिया आं सारायखौ जानबाय लोगोफोर थाव होबाय थावाबो दुंबाय लोगोफोर नै लोगोफोर बियो सामब्राम गुफुर बियो आलु बियो मस्ला आरोना दानिया आं एवफ्रामनायावनो गासिखौबो होखाबाय आरोना लोगोफोर दानिया दै होनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्रायहाय खोबनानै होनोसै मोनबाय थादोसै दानिया मोनबाय लोगोफोर नै नायनायावनो जा गोथाव जाखादों जानोसो लुगैखाबाय आं नै लोगोफोर आं बोरमा बिबुखौबो साफा खालामना लाखाबाय आरोना रुनानै आं एवनायखौ देखायलायला लोगोफोर